orang mau temenangku atasnya ini pada manja gila switch off phone sampai yang mobile ada switch off bang ini sana lagi harus ini jangan mobile last tuh office nih phone amor bahai medical dengan ada masa dengan kabar सुमन मुसुमगियारि बिथाङा दि सुथुरजों गावथार जालांबाय बिनि सायाव मा फोरमायगोन? बिसा न'खराव दा इनोल'मोन दा रावबो गैया जाबाय दा जों बिराद दुखु मोनदों आरो बिनि थाखायनो दा जों दा बे सानैल' दोङो दा हिनजाव मानसि इसा रावबो गैया ओमफ्राय सासे 2.5 बोसोरनि हौवासा दोङो इया दा बेखौ जों बिराद जोङो दुखु नांथाव जादों दा बोरै बिथाङा बिदि सुथुरनि आखायाव थैनो मोनखो होनना फोरमायो? जोंबो एसां मिथि मोनाखै ओइ हराव 10टा बाजियावसो जों गम मोनबाय निउस नायनायाव जोंबो एसां मिथि मोनाखैमोन। बे गामिखौ मा होननानै फोरमायो? बे गामिखौ थेखराफसियानो होनो ए गामिखौ खासिबारिबो होनो थेखराफसिबो होनो जोंबो आरो ए गामिनि नङाना बेलेग गामिनिसो दा एसां मिथि मोनाखै। सरकारनिसिम माबा मोनसे खावलायनो सानदों नामा? आं इफोरखौ दा मोजाङै मिथि मोना इफोरखौ बाथ्राखौ बुंनो। बिमानि जायो आंनिया न'आ तामुलपुरावसो आंबो मोजाङै मिथियाखैमोन मैया हरावसो मिथिब्रबनायलाय दा माबोरै जादों आं बारा खोथाखौ बुजि मोनजोबा दा सुमन स्वर्गियारिनि बिब' सासे हाबा हरनाय दोङो आरो सासे सिख्लाय दोङो दा बिहा गथ'आ सासेल'सैमोन दासो प्रथममोन दा बेखिनियावनो मुंख्लं जालांबाय जों जोबोद दुखु मोनदों बेबायदि जानानै बेसेबांसो गोबाव जाखोमोन होनना फोरमायगोन? दा 3 बोसोरसो ओरैनो गथ'आ 2.5 बोसोरसो जाबाय दासो बे सासेयाल'मोन हौवासा ओमफ्राय दा जों बुहुद दुखु मोनबाय मानो होनबा न'खरावनो जिहेथु रावबो गैलिया बिफायाबो बिदिनो मानसिजोंनो गावथार जानानै थैदों। सोरनि आखायाव थैदों बेखौ दा जों माने गामिनि जेनेबा हाग्राफोराव गिदिंग्रा माबा मोनसे दुस्थु दुथांफोरनि आखायाव जादों आरो दा मा बादियाखौ न'आवनो जिगाब फुबाय थानाय समाव